जोबोद गोजोनथाव खौरां सेन्ट एन्ड सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझारनि हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइया जोबोद मोजां। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 118 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। गासै 99.15 जौखोन्दो उथ्रिसार जानो हादों आरो कमार्स स्ट्रीमाव गासै 29 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन आरो 100 जौखोन्दो फरायसायाबो उथ्रिसार जानो हादों। गासै 6 फरायसाफोरा डिस्टिंक्शन आरो 23 फरायसाफोरा स्टार्ट अनजिमा लाना उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रीमाव गासै मोन 116 आरो कमार्स स्ट्रीमाव गासै मोन 39 आयदायाव फरायसाफोरा लेटार्स मोननो हादों। इंलिसाव 4, एमएल बड'आव 8, अल्टारनेटिव इंलिसाव 19, पलिटिकल साइन्सआव 26, हिस्टरियाव 22, एडुकेशनाव 10, इकोनमिक्सआव 12, एडभान्स बड'आव 7, ससियोलजियाव 10, एकाउन्टेन्सियाव 3, बिजनेस स्टाडिजआव 10 आरो फाइनान्सआव 12 फरायसाफोरा लेटार लानानै उथ्रिसार जानो हादों। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 83 फरायसाफोरा सेथि थाखो, 34 फरायसाफोरा नैथि थाखो आरो 3 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। लोगोसे कमार्स स्ट्रीमाव 25 फरायसाफोरा सेथि थाखो, 4 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। आर्ट्स स्ट्रीमाव गायत्री पक्रेला 91.2 जौखोन्दो लानानै आरो कमार्स स्ट्रीमाव क्रिस्मिता ब्रह्मआ 87.4 जौखोन्दो लानानै बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जायो। आर्ट्स स्ट्रीमाव गासै 11 फरायसाफोरा 80 जौखोन्दोनि बारा आरो कमार्स स्ट्रीमाव गासै 4 फरायसाफोरा 80 जौखोन्दोनि बारा जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। जेनिला मोसाहारिया कमार्स स्ट्रीमाव इकोनमिक्स आयदायाव 99 नम्बर लानानै आसामनि मादावनो गोजौसिन मासि आवग्रिनो हादों। बेबायदिनो मोजां फिथाइ मोननो हानायनि सेन्ट एन्ड सिनियर सेकेन्डारि स्कुलनि सामलायगिरि गोदायुं आरो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो थुलुंगानायखौ मख'नो गोनां। सेन्ट एन्ड सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझाराव ओइचएसनि थाखाय आर्ट्स आरो कमार्स स्ट्रीमाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे डिग्री थाखोआव BA आरो BComआव मुं थिसननाया सोलिगासिनो दं।